फाग्ला जाखो दाना आसुखान्दा से बक्सा खामबाय एगे माजों मा जाबावदो दाना फाग्लानि गोमला बक्सानि खामखोना माखो गोदानलायबावोमोन नो जिबेल ओमफ्राय ओरैथिजाय नै जेबोआनो जायाखै जोंहा दाबो फाग्ला बेजों बोरै जाबावनांगौ जाखो बेदरा एवहांदोंल' नै जोंहा फाला गोग्लैगोन बेदरा एवहांदोंल' नै ओरै ओमफ्राय ओरैथिं गैया नै बन्द जाबाय गैलालै माजोंबा जाबाव आया लस जागोन जावलिया लेकिन ये साला कर क्या रहा है? बुक्सा माने गिदिरा गोमा हाया माने गोमाखै होनदां औ जों बाला मारना जोङो बावाखै दाननायानो मिथिबाय ओमफ्राय माबा बुक्सानि हा गोमाखै नैबे खालि माबाल' ल'आल' गोमगासिनो दं मा जालायखि नंबाय जों दासो नै जों बेदर एवगासिनो दंमोन ओमफ्राय गावबो माबा थागोन आरो माबानालाय दासो दामगासिनो दंमोन ओमफ्राय मा जालायखि बेखौनो फन हरदों नोंनाव दसेल' बुंदों बुङाखै नै माबाल' मोनसेल' ल'आल' ल'आल' बुंदों हाया गोमाखै सोनाया दहाय खिथाहरजोबखादों सोनाया दालाय हाया ओइदाव नङा होमबा ओमफ्राय ल'आ फुराव औ ओमफ्राय बे औ बे मा होनोमोनलाय माइनासआ खमाव औ बेखौ सोलाफादों सोलायाखै ओहो जोंहा सोलायखायाखै बेनोखा नों दहाय जेरै खिथादों बेनोखा दसे गोमदोंमोन ओमफ्राय दसे गोमनानै गोमासै हा गाबाखै गाबथायाखै नों गोमासै नायबावनो नागिरदों सोलाय नायबावनायनि बैथ' गोमाखै ना नांगोन गैलालै बेदरा नै मोनहां गैला